बिराद बरिया साहा लांबाय नै जोंहा खामो गानोब्रा लंपेन्टजों गान दाउखौ संबाय लोगोफोर जोंहा नै बिराद बरिया गोथाव संदो हेलौ लोगोफोर गुड आफ्टारनुन नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि गेजेराव लोगोफोर जोङो दायो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों एबा उदालगुरि टाउनाव थांनो नागिरदों आरो दा फेमिलिजोंनो रेडि जाजोब्बाय दा मा लाबोगोनथाय बिसोरसो मिथिसिगौ आरो दा बिशालफ्रावबो थारमाने हाबहैनाय जाबा बिशालफ्रावबो हाबनोसै दा बारा गोजानाव थाङा जोङो एसे न'निफ्रायलाय एसे गोजान साबैनि जायो जायगाया जोंनिफ्राय हमनानै ला 15 किल'मिटारसो जागोन आरो जोंनि न'निफ्राय दा सम दिहुनब्रबबाय माखासे फिसाजोनि गानग्रा पेन्टफोर गैला नालाय गरमाव गानग्रा दा गरमनि ड्रेसफोर लायनो थाखाय जोङो दा रेडि जादों आरो दा नै मा लाबोगोन बिसोरसो दंसै मा लाबोगोन आंनो किटि मोनसे नांगौ हैद गेलेग्रा नों बायनो समायलाना दायो गाननाय जोमनाय दा गरम बोथोर दा हलाव सहैग्रोथोंसै हलावहाय मा मोजां नुयो लाबोनोसै आरो ना फसायनाय आंनो किटि नांगौ बिदिबा लोगोफोर जों बिदिबा जों थांनोसै ओंखारलांनोसै नायबाय थाबानो जाबाय जों मा लायो मा बायो आरो अबाव थाङो नोंथांमोना दा हायसो मोनथिसिगोन आरो लोगोफोर जों दायो ओंखारबोबाय लामाया नै ओरैबायदि समायना गामि ओनसोल खेथि बाथिजों बुंफबनाय ओरैबायदि समायना देमसि बिबार बारनायजों फुरहाबजोबनाय दुब्लिफ्रानो नायदो नोंथांमोना नायनो हागोन नै बेसेबां समायना नुदों गुवार गुवार दुब्लिफोराव बेबायदिनो देमसि बिबार बारनाय ओरैबायदि गोसोखौनो इन्टारेस्ट मोनखायो आरो गामि ओनसोलावबाबो नै नायदो गामि ओनसोलनि लामाफ्रा माबायदि ओरैबायदि मोजां लोगोफोरनि जों दायो बासिबाय फिसाजोनो मोनसे जिन्सनि पेन्ट नायदों बिनि गरम बोथोरनि फिसा फिसौ गरमाव गानग्रा ड्रेसफोर जों नागिरनो फैदोंमोन नालाय जोङो बिशाल मार्केटाव हाबफैबाय आरो उदालगुरिनि बिशाल मार्केटाव बिराद बरिया ड्रेसफ्रा सफैनानै दङ नै दा बैयाव नायजागोन लोगोफोर नै जों दायो सफैबाय न'आव थांनानै फैबाय आरो दहाय एसे उसुबिदाखाय जोङो हजोंहाय बारा लानाय जायासै टाउनफ्राव गारि मटर थांलाय फैलाय बेनिफ्राय माखासे उसुबिदा जानायनि थाखाय जोङो माने भिडिअ लास्लाबनो हायासै दायो सफैबाय आरो जों जास्ट माने दासो ड्रेसखौबो गानस्लायथ'वाखै गानस्लायनोसै हाखु दाखु जाबाय दा जास्ट माने न'आव सफैबाय आरो दा जोङो मा लाबोखो जों बांद्राय बुरजाबो बुस्थु लाबोआसै नै बेखिनिखौल' लाबोदों आरो जों नै गथ'नि पेन्ट गस्ला गासिबो बेनो गोजा आरो ओमफ्राय फिसा फिसौ नै नैबे बिनि टिफिनबो लाबोबाय नै माबा गेलेग्रा लबारनि बुस्थु ओमफ्राय मा थाखो बे थाम्फैनि कम्फर्ट नैबेथ' दाउसो बेखौ दोनैयासैनो दाउ बेदर मा जाखो खुसि मोनबाय मा लाबोखो गस्ला नै बिनि गस्ला पेन्ट गोजा नै सब बिनि पेन्ट गस्ला गोजा मनाबो लांखादों पेन्ट गस्ला लाबोजोबनाय गोजा बिनि जि जोम गोजा आरो गरमनि गानग्रा ड्रेस लायदोंमोन बिनि नै पेन्टफ्रा गरम बोथोराव गानग्रा दायो जोङो ओंखाम संनानै जानोसै दा मा ओंख्रि संनो नागिरखो ओंखाम ओंख्रि संनानै जानायनि टाइम जाबाय नालाय संनो जानोसै दाउ बेदर लाबोबाय नै दाउ बेदरा रुनोसै रुदबना गारनोसै
एसे रुदबना गारनांगौ बिराद गिदिर जाबाय माथो गिदिर गिदिरथार साहाबो फुदुंनानै लोंनांसिगोन दा बेयाव लायनोसै आं बायह्रायाव लायनोसै दैखौ लोगोफोर नै जों दायो सफैनानै साहा लोंसै बिराद बरिया माने आलु सब लाबोलायदों नै आलु सबजों आराम साहा लोंसै माने हजोंहाय टाउनाव लोंस्लाबबोनो हायासै नालाय मोनानानै टाउनाव लोंस्लाबफैनो हायिनि न'आवनो फुदुंनानै लोंबाय आरो नै गोथाव जमा लोंबाय बिराद बरिया साहा लोंबाय नै जोंहा आलु सुवा मा मस्ला लगायनायथाय लगायनाय रासिन जासिगोन ना गेसानो दाउखौ संबाय लोगोफोर जोंहा नै बिराद बरिया गोथाव संदो मेदाम जी मेंबाय सानसे मानि शपिं खालामहैनानै बिराद गोबाव गसंनानै थाबायबाय थानाय जाबायना बासिनायाव मेंनानै बेखौनो गोथाव जानोसै होननानै दाउ बेदरखौ लाबोबाय थाइसे गिदिर होबायलै एसेल' नुलायनाय बेदरखौनो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो नोंथांमोना सोरबाफोर जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिदिबा बाय बाय लोगोफोर दोनथ'बाय